हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बरायनो हाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदोलाय नै आङो थांनो ओंखारदों एक्सप' जादों नालाय जोंनि खाथियाव फिसानो बेयावनो थांगासिनो दं लोगोफोर फट' मोनथ'वाखैनो लोगोफोर जों ओंखायनो थाबायदों आरो ससे जों नै दा नैबावहाय गस्ला गुदुं लानो होननानै नायदों लोगोफोर एक्सप'आव मोनफैबाय नै जों लोगोफोर हाबजेनबाय नै बेयाव बिदि जायगा गुवार दंबावोसो आरो सोरनिबा न'सोमोन ना बे बादाम सावग्रानि ओरैजाय गुवारबावसो औ जाफेराखैमोन ना बाव मैगं सुनो मोजां जागोन ना मैगं सुनो मोजां जागोन बियो नैबेजों खाफ्लेट गोजा खाफ्लेट गोजा माबा माबि नैबे टेबोल कभार नै बिदिया सुनो मोजां जायो बिदिया बे टेबोल फिसानिसो प्लास्टिक कभार लानांगौमोन एसे सि गोजा हिन्जावफोरनि लंपेन्ट गुदुं बेसेबां जाखो बेबा 300 थाखा औ बेबो गुदुंथारनि ना बिदिया हौवाफोरनि जागोन बे 250 गानोथ' बियो टेपसुरखौ गानखायो बबे फिसाद्रायगोन नामा एसे देरसिननि बेहा ब्लाउस गुदुं गोजा नै बियो हिन्जावफोरनि गोजासो बियो दा बैखौनो लांसै थौरे ओंखारदो जांलाब जांथाबसो लंपेन्ट बैनो मोजां नैलाय नैबावबो दङ ना नै हौवाफोरनियानो बेबो बिदिनो नै मोजां मोजां एसे गोबासिन बेखौ बायनाय मानि गुवाहाटि मोनामबाय होनलाय आंहा बिथिं सियानो थौरे माबा माबि मोनामलाजोबनायसो मोनबाय आं बेग नांगौबा नै फुराना बेगाबो लाया आं
मुजाया बैयावसो दं मुजा लानो होननाया बैजोंबो थफि मुजा माबा माबि गोजा सुनानै गस्ला गानलाबाय थांबा बिसोरो बर' मानसि जुनि হবে ওইটা হয়ে যাবে না बे समावहाय गान दामदोंमोन नालाय बेखायनो आङो कपिराइट फैजानो गिनानै साउन्डखौ अफ खालामनानै होबाय लोगोफोर बिदि गान दामग्राखायनो जि बायो आं बेफोराव भिडिअ खालामनोबो खालि गान दामो ना माबा मोनसे मेला बिदिनो एक्सप' माबा माबि जाबाथाय गान दामो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासे नैबेयावहाय सना माला माबा माबि फानदोंमोन आरोना आङो सना लानो होननानै नायदोंमोन ओमफ्राय सनायानो जा गोजाम गोजामसोमोन ओंखायनो लायासै आं मोनसेबो जि नायबाय आं लानो होननानै आन्दायलाजोब्बायसो ओमफ्राय गोजाम गोजाम नुजोब्बाय मेगनानो लायासै आं ओंखारबाय नै जोङो दा थांफिननो होननानै आरो नैबावहाय मोनसे नायबावदोंमोन नै आसान फाननाय नुनानै आसानखौबो मोनसेबो फसायासै आं ओरैनोथ' गानबाय थाखाया अब्लाबो हाबा जानायफ्राव गानलाङो नालाय ओंखायनो नायदोंमोन ओमफ्राय नैबाव सि गुदुं नायदोंमोन बेयावबो लाथ'वासै आरो उनाव लाफिनसै होननानै आइया अबेनिफ्राय लाबोनाय सिया होननानै सोंदोंमोन आङो ओमफ्राय दाना होनबाय बिसोरो ओरै काश्मिरनिफ्राय लाबोदों होनबाय नंगौना नङा जाखोथाय मोनथिला नैबावहाय जाग्रा लानो होननानै हाबबाय नै चिकेन चावमिन लांसै होननानै बेखौनो पेकिं खालामहोबाय ओमफ्राय बयबो जोबजासे नायनो थाखाय थेंक इउ स' माच गान दामनायनि थाखायनो आङो साउन्डखौ मिउट अफ खालामनांबाय आरोना लोगोफोर गाज्रि दामोनसै दा जोङो नै थिनालि बाजाराव हाबबाय दाउ बेदर लांसै होननानै लोगोफोर आंनि भिडिअआ एसेनोसै दे बयनिसिमबो साबायखर